लोगोफोर साख्रिनि खौरां मोननो बड' जब निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौ दाबायनानै ला नोंथांनिसिम गोख्रै नटिफिकेसना मोनहैनायनि थाखाय। हेलो फ्रेंड्स, वेलकम बैक टू द चैनल। नोंथांमोनखौ बयखौ बड' जब निउसनाव बरायबाय आरो दिनैनि बे मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौ बरायनाय जाबाय। जोंहा आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मा होनदों DHE बिनिफ्राय जोंहा साख्रि ओंखारना फैदों। बे साख्रिया नैबे DHE बेखौ होनो डाइरेक्टरेट अफ हेल्थ सार्भिस होननानै बुङो लोगोफोर। बे DES बिनि फुल फर्मआ जाहैबाय डाइरेक्टरेट अफ हेल्थ सार्भिसनो। बेनिफ्राय जोंहा साख्रि ओंखारना फैदों आरो बेहाय माखासे पस्टनि नाम होनाय दङ। जेरै आं गिबियावनो नोंथांमोननो खोन्थानोसै नोंथांमोना बेखौ माब्लानिफ्राय एप्लाइ खालामनो हागोननो। जोंहा बे अनलाइनसो नालाय लोगोफोर, नोंथांमोना बेखौ अनलाइननो एप्लाइ खालामनो हागोन। जोंहा बे अनलाइन एप्लाइआ 10 सेप्तेम्बरनिफ्राय सोलिगोन लोगोफोर। 10 सेप्तेम्बरनिफ्राय सोलिनानै 24 सेप्तेम्बरसिम थागोन होन्दों। अनलाइन एप्लाइआ मिडनाइटसिम थागोन आरो हरनि 12थासिम थागोन होन्दों। बे नैबे 24 सेप्तेम्बरसिम जोंहा अनलाइना सोलिगोन होनबा 10 सेप्तेम्बरनिफ्राय लोगोफोर। आं दायो नोंथांमोननो खोन्थानोसै बेहाय माखासे पस्ट नाम होदों। जेरै नेम अफ पस्ट होदों नालाय जोंहा फार्मासिस्टनि थाखाय गासै टटेल पस्टआ दङनो। नाम्बार अफ पस्ट नुदोंना नोंथांमोना बेहाय 55 जोंहा गासै टटेल पस्ट दङ फार्मासिनि थाखाय। बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि फरायनाया जानांसिगोन डिप्ल'मा। नोंथांमोना जुदि डिप्ल'मा दङबा नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। डिप्ल'मा इन फार्मासियाव नोंथांमोना जुदि फार्मासियाव जुदि डिप्ल'मा लानाय दङबा नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। जोंहा बे सेलारि एबा पे स्केलखौ मेनसन खालामदों। नोंथांमोना मास मोनसेयाव बेसेबां मोननो हागोन बेखौ होनाय दं। जेरै नोंथांमोना मास मोनसेयाव मोननो हागोननो 14,000। नोंथांमोननि मान्थलि सेलारिया जाहैबाय 14,000निफ्राय जागायनानै नोंथांमोना 60,500सिम मोनहैगोन होन्दों आरो सेलारिखौ। बेहाय जोंहा सेकेन्ड नाम्बार पस्टआ जाहैबाय स्टाफ नार्स। बे स्टाफ नार्सनि थाखाय जोंहा गासै टटेल पस्टआ दङ 498। जोंहा गासै टटेल पस्ट दङ 498। बे स्टाफ नार्सनि थाखाय जोंहा बे स्टाफ नार्सखौ एप्लाइ खालामनो नोंथांमोननि फरायनाय जानांसिगोन। GNM डिप्ल'मा थानायबाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो GNM डिप्ल'मा गैयाबा नोंथांमोना BSc लानाय बिथांमोनाबो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होनना बुंदों। बे BSc लानायफ्राबो एप्लाइ खालामनो हागोन बे स्टाफ नार्सनि थाखाय। सेलारियाबो सेम टु सेमानो बेनाबो 14,000निफ्राय जागायनानै 60,500सिम जाहैगोन होन्दों सेलारिया मान्थलि। जोंहा थार्ड नाम्बार रिक्रुटमेन्टआ लेबरेटरि टेकनिशियान बिनिफ्राय फैदों, जायनि नामा बे जाबाय लेबरेटरि टेकनिशियान। बे जाबाय जोंहा साख्रि नामा। बे नाम्बार अफ पस्ट गासै टटेल पस्ट दङ जोंहा 77। बिनि फरायनाया जानांसिगोन नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय हायार सेकेन्डारि। नोंथांमोना जुदि हायार सेकेन्डारि पास जाबायबा नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बे होदों नालाय HSSLC माने बे हायार सेकेन्डारियानो आरो लोगोफोर आरो होदों। जुदि नोंथांमोना डिप्ल'मा लानायबाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन होनना बे बुंदों। नोंथांमोना जुदि हायार सेकेन्डारि पासबा नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बे लेबरेटरि टेकनिशियाननि थाखाय बेनि थाखाय नोंथांमोना सेलारिखौ मोननो हागोननो 14,000निफ्राय जागायनानै 60,500सिम नोंथांमोना मान्थलि सेलारिखौ मोननो हागोन होनना बे मेनसन खालामखादों सेलारिखौबो। जोंहा फर्थ नाम्बार रिक्रुटमेन्टआ ब्लाड बेंक बे टेकनिशियान। ब्लाड बेंक टेकनिशियान बे जाबाय जोंहा पस्टनि नामा 4 नाम्बारनिया। बेहाय जोंहा गासै टटेल पस्टआ दङनो 11था जोंहा गासै टटेल पस्ट दङ। बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जाबानो जागोन आरो होदों नालाय जायफोर बिथांमोना डिप्ल'मा लानाय बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन। ओरैयाबो एप्लाइ खालामनो हागोन जायफोर बिथांमोना लेबरेटरि टेकनिशियानाव सार्टिफिकेट दङ, लेबरेटरि टेकनिशियाननि सार्टिफिकेट दङ बिथांमोनाबो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। ब्लाड बेंक टेकनिशियाननि थाखाय जायफोर बिथांमोना हायार सेकेन्डारि पास जानाय बिथांमोनानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन ब्लाड बेंक टेकनिशियाननि थाखाय। बिनि थाखाय नोंथांमोना सेलारि मोनगोननो 14,000निफ्राय जागायनानै 60,500 नोंथांमोना सेलारिखौ मोननो हागोन मान्थलि सेलारि हिसाबै। जोंहा बेहाय 5 नाम्बारानो जाबाय ड्रेसार। बे ड्रेसार रिक्रुटमेन्टनि थाखाय जोंहा गासै टटेल पस्टआ दङनो 15था जोंहा गासै टटेल पस्ट दङ। नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जाबानो एप्लाइ खालामनो हागोन। नोंथांमोना जुदि हायार सेकेन्डारि पास जाबायबा नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एलिजिबोल। नोंथांमोना बेहाय जेबो डिप्ल'मा लानायनो थालायनांगौनि गोनांथि गैया, कम्पिउटार सार्टिफिकेट नांलाया। नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जाबानो एप्लाइ खालामनो हागोन। ओमफ्राय आरो बे होन्दों नालाय जायफोर बिथांमोना बेहाय एक्सपिरियेन्स दङ ड्रेसिंआव बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन होनना बे बुंदों आरो। बे सेलारिया सेम टु सेमानो 14,000निफ्राय जागायगोन लोगोफोर मान्थलि सेलारिया जागायनानै 14,000निफ्राय जागायनानै 60,500सिम जाहैगोन होनना बे बुंदों आरो। जोंहा सेलारिखौ मान्थलि नोंथांमोना मोननो हागोन आरो 14,000निफ्राय 60,000सिम। बे माखासे डिटेल्स होनाय दं। नोंथांमोननि बैसोआ जानो नांगोन लोगोफोर। बेहाय होन्दों 18 इयार्स। नोंथांमोना 18 इयार्स जाबायबा नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। 80 इयार्सनि गाहायनिया हानाय नङा एप्लाइ खालामनो। 18 इयार्स जानायनिफ्राय नोंथांमोना 40 इयार्सनि सिंनि गासिबो केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामनो हागोन। आरो बेहाय फिस लानाय जानाय नङा। एप्लाइ खालामनाय समाव नोंथांमोना एप्लिकेसन फिस होनांगौनि गोनांथि गैया। नोंथांमोना फ्रियैनो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। बेहाय टार्म्स एन्ड कन्डिसन होनाय दं। नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय मा डकुमेन्टस होनांगौ आं बेखौ नोंथांमोना एसे खोन्थानि बेहाय।
नैबे होनाय दङ लोगोफोर डकुमेन्ट्सआ अरिजिनेल बेहाय जेब्ला भेरिफिकेसन जागोन ना जेनेबा डकुमेन्ट्स भेरिफिकेसन जागोन अब्ला नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ मा होनो नोंथांमोना माबाखौनो गावनि बे अरिजिनेल सार्टिफिकेटखौनो लानानै थांनांगोन होनना बे बुंदों आरो बेहाय नोंथांमोना कपि 2 पासपोर्ट साइज फट'खौ नोंथांमोना होनो नांगोन आपल'ड खालामनांगोन नङाबा नोंथांमोना बार्थ सार्टिफिकेट थाबाबो जागोन बे पासपोर्ट साइज फट'आथ' होखानांगोन नोंथांमोना बे माबा खालामनाय समाव डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामनाय समाव बेजों लोगोसे नोंथांमोना बार्थ सार्टिफिकेट नङाबा मेट्रिकनि माबाखौ होबाबो जागोन एडमिट कार्डखौ नङाबा नोंथांमोना बे बर्ड पास सार्टिफिकेटखौ होबाबो जागोन एजनि प्रुफ हिसाबै बैसोनि प्रुफ हिसाबै बेहाय नोंथांमोननि बे मेट्रिक माबानि हायार सेकेन्डारि पास जानाय एबा माबानि मेट्रिक पास जानायनि नोंथांमोना अल पास सार्टिफिकेटखौ होनांगोन गासिबो नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जाबायबा एबा मेट्रिक पास जाबायबा नोंथांमोना बे सार्टिफिकेटखौ लानो नांगोन होनदों बेजों लोगोसे कास्ट सार्टिफिकेटखौ होनो नांगोन होनदों नोंथांनि कास्ट सार्टिफिकेट बेजों लोगोसे नोंथांनाव जुदि डमिसाइल सार्टिफिकेट दंबा होनो हागोन इफ एनि होनदों नालाय आरो बेहाय माबाफोर डिसेबिलिटि दंबा नोंथांमोना बे डिसेबिलिटिनि सार्टिफिकेटखौ होनो हागोन दङबा गैयाबा गैयानोसै ओमफ्राय इमप्लय एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट नोंथांमोना बेखौ होथारनो नांगोन एप्लाइ खालामनाय समाव बेखौ आंथ' खोन्थाखाबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेटखौ नोंथांमोना माबोरै एप्लाइ खालामनो हायो होमबा नोंथांमोना डिस्ट्रिक्टनि लेबर अफिसाव थांनानै एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामनो हागोन लेबर अफिस ओमफ्राय डिस्ट्रिक्टनि नामखौ होबानो नोंथांनि बे एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट बानायग्रानि अफिसा लकेसनाव ओंखारगोन नोंथांमोना खालामहैनो हागोन जेबो टाइम लाया बारा टाइम लाया नोंथांमोना मार्कशिट डकुमेन्ट्सखौ नोंथांखौ लानानै थांनानै दसेयावनो बानायनानै लाबोनो हागोन बेखौ लोगोफोर बेहाय नोंथांनि बे मा होनदों बे माबाफोर रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट दङबा नोंथाङा होनो हागोन होनदों एप्लिकेबल दङबा जुदि नार्सारिं रेजिस्ट्रेसननि सार्टिफिकेट दङबा बेहाय जायफोर बिथांमोना फार्मासिनि बिथांमोननिसो बे फार्मासि लानायफोरनि बिथांमोना बेखौ एप्लाइ होनो नांगोन होनदों फार्मासि रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट जायफोर बिथांमोना फार्मासिनि थाखाय एप्लाइ खालामो जोंहा सेलेक्सन प्रसेसआ नैबे मा जागोन रिटेन टेस्ट लानाय जागोन फार्स्टआव 100 मार्क्सनि जागोन आरो बेहाय ओमफ्राय बिनि उनाव स्किल टेस्ट एप्टिट्युड टेस्ट लानाय जागोन 25 मार्क्सनि ओमफ्राय जोंहा बे ब्रेक आप अफ मार्क्स रिटेन एग्जामफोर जागोन टेकनिकेल एग्जामनि थाखाय रिटेन एग्जाम लानाय जागोन होनदों आरो बेहाय बे गासिबो डिटेल्सआव नोंथांनि मडेलिटिस अफ कमन रिक्रुटमेन्ट टेस्ट बेहाय माबायदि जानांगोन बे गासिबो मेनसन खालामनाय दङ बेखौ नोंथांमोना मोजाङै नायबानो जाबाय बे स्किल टेस्टनि जाहैबाय आरो लोगोफोर नोंथांनि बे उइक टेस्टआ बेसेबां जानांगोन बे गासिबो दंजोबो बेहाय मार्कबो दंखाजोबो लोगोफोर ब्रेकिंस मार्कआ बेसेबां दङ बेखौ गासिबो नायजोबनो हागोन दा बेहाय होनदों दा ब्रेकिं अफ मार्क्स बेहाय बेसेबां दङ बेखौ मोजां नायबानो जाबाय बे ब्रेकिं अफ मार्क्सखौ नोंथांमोना माबोरै मोननो हागोन बे गासिबो डिटेल्स होनाय दं नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय नैबे अफिसियेल वेबसाइटआव भिजिट खालामबानो जाबाय 10 सेप्टेम्बर मोनोबा बे अफिसियेल वेबसाइटनि लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखागोन नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव चेक खालामबानो जाबाय आरो आं बेजों लोगोसे नटिफिकेसननि लिंकखौबो होनानै दोनखादों नोंथांमोना बे नटिफिकेसनखौ डाउनलड खालामनानै नायबानो जाबाय गासिबो डिटेल्सआ होनाय दंजोबो बे लोगोफोर बेनोमोन लोगोफोर नोंथांमोना बे गासिबो डिटेल्सखौ मोजाङै नायजोबबानो जाबाय आंथ' गासिबो खोन्थाजोबखाबायनो नोंथांमोना जुदि हायार सेकेन्डारि पास जाबाय पासबा नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन नैबे ब्लाड बेंक टेकनिशियाननि थाखाय आरो नैबे ओमफ्राय लेबरेटरि टेकनिशियाननि थाखाय ओमफ्राय नैबे ड्रेसार बे मोनथाम साख्रिनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जायफोर बिथांमोना हायार सेकेन्डारि पास जानाय बिथांमोनानो एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना 10 सेप्टेम्बरनिफ्राय अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन बेनोमोन लोगोफोर नोंथांमोना गासिबो डिटेल्सखौ मोनजोबबाय बे भिडिअनि गेजेरजों माबाफोर प्रब्लेम मोनदों बा कमेन्ट खालामदो भिडिअनि कमेन्ट बक्सआव आरो नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय बेबायदिनो सानफ्रोमबो जबनि आपडेटखौ नोंथांमोना मोनबाय थानो हागोन गोजोन्थों लोगोफोर